हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। आङो नै लोगोफोर दिनैनियाव बिल्डिं बानायदों आरोना, जोंनि गोदान बे बिल्डिङा। ओमफ्राय बे जायोब्ला माने कमप्लिट जायोबा जोंखौ जेनेबा सिकिउरिटिफोरखौ दोनगोन आरोना, खिन्थु मिथिया दोनगोन ना दोना, मानि थाखाय बानायगोन नोंथांमोन आं देखायगोन। मोजां जाबाय। नोंथांमोननो आं बाहेरायावबो देखायगोन आरोना, जों थागोन बेहाय। लोगोसे आङो सिनारिखौ एसे मोजां नुदों। आङो एसे गोजौआव थांनानै आं नोंथांमोननो भिडिअ देखायगोन आरोना। जोमै जासोदों, बिराद जोमै जादों आरोना, नुस्लाबाखै। फ्रन्ट साइडजों लादों नालाय नुस्लाबाखै। आं सायाव थांनानै आं साफायगोन, ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। बै जोमै आरोना, बेफोरखौ आं साफायगोन आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला नोंथांमोना नायबाय था। जोमै बिराद मोजां नुदों आरोना। आं बिराद गोजौआव दंफैयो नै लोगोफोर, नोंथां नायनो। वाटार टेंक सायाव दंफैयो आरोना आं लोगोफोर, बिराद सान्दुं गोसा। लोगोफोर, जोमै खारनायखौ आं दसे नोंथांमोननो 1 मिनिट लानानै देखायगोन, ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। बिराद मोजां, माने मबाइलजों बिराद बरिया खेबनो हायो, बेखौ बयबो मिथिखायो। हाइपार लेप्स होनना बुङो लोगोफोर। आं हाइपार लेप्सखौ दसे 1 मिनिट लानानै देखायगोन, नोंथांमोना नाय माबायदि नुयो। बिराद मोजां नुयो, माने बयबो मिथिखायो, खिन्थु बेखौ जोङो भिडिअखौ खालामनो रोङाखै आरोना, बेनि थाखायनो जोंनि भिडिअआ बारा मोजां नङा आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। लोगोफोर, बिराद सान्दुं गोसा। आं बिराद गोजौआव दंफैयो नै। आं बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे जोमैखौ माबायदि नुदों आं बेखौ नोंथांमोननो देखायबाय। माने नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव हरबानो जाबाय। लोगोफोर, बिदिब्ला आङो बेखिनियावनो एन्डिं खालामनोसै। बाय, थेंक इउ।